खुलुमगा ताखुते बुफोर खायनोहाय दिनै आं सफायजाक ब्लाड डनेट खायनो बागै खायफैखा अलरेडि के अबसरनि दिनै नखुइला आं दिसाहायनाय खाय दङ सातबार अंखाता बुजाराखै इनके आं दिनै किसा कक साना मुसुमाखै आमतै नर जतन साइमानो बुबाग्रा गोबांमा सामुंनि बिसिंतै जिन बरंनो चलानानै सामुं खाय दङ गाबोन बिसिंगो काइसा अंखा खुमुलंनि खेरेंबर हस्पिटालाव काइसा ब्लाड बैंक स्नामनाय होनायनै बबखौबो सामान कक दङ गाबो ताबो पसिबल अंयाखौ बाट सामुं चलि दङ आबखायनो बागै प्रसेस चलि दङ इनके ताबो हठातसा इलेक्शन डिक्लेयर अमा बागैनो आसामाव किसा बथाकजाक फियाबा जों जतन साइमानो बिसिङाव जे सामुखाय थांनाय बारबो साइमानो जे इलेक्शन रक फाइ माने यागुलो तेसा हायनाहाय आबो दाक्तिनो खुमुलंगा काइसा ब्लाड बैंक स्नामजांनाय इनके ताबो आबो स्नामजांमोन यागुलो तेबो टारगेट दंगो जे गुबुन जुदा जुदा आमसायो ब्लाड बैंक स्नामनान बागै तावनो बागै हिमालय जिनि बरक दैलि नो खरसे खरकसा निजिनि नगनि बरक हामि साया खालायनाय थैनांगौ होनायनाय चिनियागो सालब्रमनो रिकुइशन फायो बा थै साननान बागैनाय जोंनो कन्टेक्ट खायो इनके ओ जे डेली जे रिकुइशन फाय दङ थैनाङै दङ गमा बरंनि बागै इनके सुदु जेफ्रा नाङा थाङैनाय ब्लाड सेमि रुमा बाय आबा पसिबल गया इनके आबन बागै ताम खायते खायसे खायना नां हमाले गोबां खे गथर खे ब्लाड डोनेशन कैम्प खायना नाव इनके आबनि बागै जेफ्रो खुमुलंगो काइसा ब्लाड बैंक अंनाय आब्रंके आंखा खायो तेबो काहामके सुङो कैम्पिंग र खायमाना न आबर बागै सुं फान्ड किसा मिसा माना न इनके आप्रते ओ जे ब्लाड नि क्राइसिस आबो 100% सल्व यफनो ता किसा गोबां खे सल्व ngani खाखायो जे नरबो लगे तंबे सापर्ट खाय तंबे सुङो नरनि सापर्टनि बिसिंथिनो सुङाबो पसिबल ngन हिनि खाखायो जे चिनि इमारजेंसि ब्लाड डोनर जेको केपासे इमारजेंसि ब्लाड नि आग्रब बन्तेबो गोबां के बरक जन जॉइन खायतो जोंबाय करुंथ आबनो चिनि बिसिंथै गबकमं